मालाबा लंपेन्टाव सेखि गलायगोन आमगुरियाव थांब्ला5,000 बिदों बिगुरा सिद्दा खालाय जोंना आदा खाथिना ना गालानि फिसाथारला मानो एफाबां बिनांगौ ने सिख्लाफ्रा गोसोथोनाय दंखायो बांसिनसो गोसोसिगोन दे बांसिन गोसोथोनायाबो खैला मेलानि ने बैलाय माथो बोलाय गुफुर गोजौ खावलाय गिदिर गिदिर खावलाय गोजा गोजा माथो आदानिबो गोसोथोनाया बावनो दंनो आच्छा इसकिनिसिम आं मोनसे बुंनो सानदों नै माथो रावाव माबाय दे इसकि नोङो बुंनानै लहर बे माख्रानि दखाननि बांगाल मुरखुआ आंनि साउन्ड बक्सखौ फाननानै जाबाय नामा आङो बर'बो रोंखायो माने आङो रायनानै बुंहरनो आरो आच्छा माख्रानि बांगाल मुरखुआ फाननानै जाबाय नामा माने लाबोथ'वाखैना बेयावनो दं हनाखै ए 5,000 बिदों बिगुरा सिद्दा खालाय जोंना आदा खाथिना ना गालानि फिसाथारला मानो एफाबां बिनांगौ ने खाना मानसिनि बक्सखौ खैया ओमफ्राय भिडिअखौ होनांगौ बेखौ होनांगौ दे होदलालाय नोंनि मथामतजों होनायसैलाय आं ओमफ्राय ओरैबायदि आं मेथाइ खननानै हरनो लुगैदों आरोखि आमगुरियाव फायखानाबो गैया बाथरुम गैया दुगैग्रा खैला मैलायाव गोम गोम जाबाय आमथेखाया गोम गोम जाबाय हा बिदि मेथाइ खननो लुगैदों आं दे बानायदो बिदिबा बाजार खमथिङा आमगुरिनि खमथिङा बाङालिफ्रा आंबो मैया मालायनि फायखानावसो खिनांखादों रा उदै देरजोब्बाय थाखा जायै जायै कालेक्सनखौ जाजोब्बाय आदा फाबजानि लिट्रियावसो खिनांखादों आंबो नोंबो खिनो मोनाखै नामा आमगुरियाव आमगुरिनि बाङालि मुरखुफ्रा फायखानाखौनो बानायाखै होननानै मेथाइ हगारबा मोजां जागोन आच्छा दे नों फायखानायाव थांनोहाय बिराद दिगदार जाखादों दा आमगुरियाव ने दे बयनाय जादों नै बेखौ खुन्दुं जराखौ खेवबासो बेखौ बख'नो हागोन खेवना होनांगौ बेनोथ' बेखौ बिदि खादों ने मन्दलिङा दे साला माबानि जनथानि फायखाना गैया बाथरुम गैया ओमफ्राय बागमाराखौबो लादे बागमारायावबो फायखाना गैया मालबिथा बागमारा होनलायनाय लाखा बेखौबो बागमारावहाय मा प्रब्लेम दं ओरैनो बाजाराव दुगैग्रा नांगौ हिनजावफोरनि फायखाना हौवाफोरनि नांगौ नाथाय थाखा जानानै उदै देरजोब्बाय खमथिं बाजार खमथिङा आच्छा लेट्रिनबो गैया ने गैया ओमफ्राय नों बेबायदिनो जयपुरनि मानसियासो आंखौ दस्रानि न'आव दोनलांदों फायखानायाव आच्छा बिदिसो घटना जादों होनब्ला नों आदा ने आया लेट्रिनबो गैया ने गैया दा बेखायनो दोंसे मेथाइ खननोसै जाहैबाय नोङो दे बिदिब्ला लागावदो बागमारानि मालबिथानि बाजार खमथिङा फायखाना दाबे बानाया आमगुरिनि बाङालि बिगुरफ्राबो दाबे फायखाना बानाया
दान्दानि मान्दार गुरिनि बर'फ्राबो फायखाना बानायाखै आमगुरिनि मानसिफ्रा थाखा जानानै उदै देरजोब्बाय होसो थोंसै आदा नोंखौ फायखाना खिनो मोनाखैनो रामगुरियाव गाजों खनगासिनो दं Pakmarani bajarku mocinga paikana dabe banaya Besar-besar jabai paikana gaya dabe Kana beda bay gam gam do gai gra pai kana am gorini bangali boro ab dabe banaya kai pai kana Malaba long penau seki go laigen am guriau thangla माने बाजाराव दाबो फायखाना बानायाखै आरोखि ने बेखौहाय सोर दानखांखो आं खाथिनाथ नार्जारि आच्छा ओमफ्राय ओरैबायदि बाव औ माख्रानि बांगाल मुरखुआ आंनि बक्सखौ दाबो हराखै आच्छा 5000 बिदों बेखौ गान खननोसै आं बर'नि आच्छा बेखौबो जोंनानै दं नों जोंनानै दंखायो दे माख्रानि सबायजार थांग्रा खाथिनि साइकेल दखान बांगाल मुरखुआलाय दाबो सावन बसराखै मानसिफ्रा बुंगासिनो आंखौ बस लादों बांगाल मुरखुआलाय फानना जाबाय नामा माख्रानि बांगाल असयबआ बिक्रि करि खायसिनाखि बांगाल मुरखु बेखारा नामा